उनाव रिकगनाइज मोननायनि उनाव बायदिसिना फर्म सेन्सास फर्म स्कलारशिपनि फर्म बायदिसिना फर्म जेराव धोरोमनि कलम थागोन बेवहाय जोङो बाथौजों लिरनो हानाय जोंहा मोनसे सक्ति फैबाय। खुलुमबाय गासैबो जोंनि बाथौ धोरोमारि रायजो राजाफोरनिसिम। दिनै बाथौ धोरोमा दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव सारा बुहुमाव गोसारनायजों लोगोसे जोंनि सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दाबो सानफा एफा जौगालांगासिनो दङ आरो इयुनाव जोंनि जिल्ला गौथुमनि बियाब गौथुमनि बिबानगिरि बिथांमोना गोगोमै खामानि मावगासिनो दङ। दा आंजों लोगोआव दङ जों जिल्ला दौरि आफादनि गाहाय नेहाथारि मिथिसार बर' आरो जा माइनाव आफादनि मिरुनि लेङाइ आफादगिरि रमिला बसुमतारी दङ। दा बे लेखायै गुबुन गुबुन जिल्लाफोरनि बादिनो सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि सिङाव दासिम 7टा आनसलिक दङ, बियाब गौथुम दङ। बे बियाब गौथुमफोराबो खामानि मावगासिनो दङ। बिनि फिथाइ महरै दिनै जोङो जिल्ला गौथुमनि बेन्दोङाव थानाय गासैबो बियाब गौथुमनिफ्राय जेसेबां आसारिनि गोनांथि बे आसारिनि गोनांथिखौ लानानै जों सावरायबाय थादों दायो। बे सावरायनाया जादों सुवागपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मावखुलियाव। दा बेनिखायनो बेबायदिनो जों मावलांबाय थादों आरो इयुनाव आसारिफोरखौ जों सायख'नाय उनाव बिथांमोननो जोङो फोरमान बिलाइ होनाय जागोन। जायफोर दौरि मावगासिनो थानाय गोदोनिफ्रायनो मावै मावै रोंलांबाय बिथांमोनखौनो जोङो आसारियाव दावखोनो नागिरदों। बेयो थारै जोंनि थाखाय माने जेथो गोनां खामानिब्लाबो जों बेखौ मावफुंनो नाजादों आरो जोंनि जिल्ला दौरि आफादाबो नारा नाथा नाजागासिनो दङ। दा बे लेखायै जोंनि दुलाराय सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरसालि जथुम्मायाबो फैगासिनो। फैगौ 19, 20, 21 डिसेम्बर खालि महरिपारा बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोङावनो जागोन। दा बिनि सिगांनो जोङो आसारिफोरखौ फोरमान बिलाइ होनानै जों मावजेनलांनो नाजादों। दा बेनिखायनो बेजों लोगोसे आरो जोबोद गोजोनथाव रादाबाव दुलाराय बाथौ गौथुमा नाजायै गेजेर ससेयाव एसे गुबुन खामानि मावनो गोनां जानायाव दिनै दुलाराय बाथौ धोरोमखौ भारत हादरनि जों माने सिनायथि होजाबाय, जायखौ RGI होनना बुंदों, रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियाजों गनायजाबाय। बेनि थाखाय नारा नाथा नाजादों। क'क्राझार जिल्लानि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल कालचार हारिमुनि आफादगिरि सारदा प्रसाद मुसाहारि बिथाङा आजिरा मोननाय IPS मावख'गिरि नेहाथारि महिम बसुमतारी बिथांमोननि नारा नाथा नाजानायाव दिनै आसाम सरकार भारत सरकारजों बाथौआ जे मोनसे धोरोम बेखौ सिनायथि होबाय। बेनि थाखाय आङो आसाम सरकार, भारत सरकार आरो लोगोसे सारदा प्रसाद मुसाहारि बेनिफ्राय महिम बसुमतारी बिथांमोनखौ हाजार हाजार साबायखर बावदों। बिथांमोननि जिउ सोलेरा गोलाव जाथों, आलो गोजोन थांना थानो हाथों। दिनै बे सिनायजानायनि उनाव रिकगनाइज मोननायनि उनाव बायदिसिना फर्म सेन्सास फर्म स्कलारशिपनि फर्म बायदिसिना फर्म जेराव धोरोमनि कलम थागोन बेवहाय जोङो बाथौजों लिरनो हानाय जोंहा मोनसे सक्ति फैबाय रोंनाय रोङैनि गेजेरजों। दा बेबायदिनो दावगालांबाय थागोन। दिनै बाथौ धोरोमखौ दुलाराय बुहुमावनो सिनायनो हानाय जाबाय। मानो होनबा बियो रावनिबो दाहार नङा। बे धोरोमा बे बर' हारिजोंनो जोनोम मोनफानाय फैफानाय धोरोम। बियो रावनिबो सोलाव नङा, रावनिबो लाथावनाय नङा। बेयाव सारा बर' हारिनि हारिमुवा गासैबो नुजाजोबखायो बेहाय। दा बेनिखायनो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जों दि आबुङै
हारि हिसाबै बे दुलाराय बुहुमाव गावखौनो सिनायथि होनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव थारै बे धोरोमखौ जों दिनै फोसाबनानै बोलि जिथु खान्थि बेखौ जोङो बोखारनाय लोगो लोगो हयथ' भारत सरकारा जोंनो बेबादि सिनायथि होनायाव मदद होबाय मानो होनबा बोलि खान्थिया गोदोनिफ्राय सोलिबोनायब्लाबो जायफ्रा बोलि खान्थिजों सिबिबोदों बिथांमोनखौबो जों साबायखर बावो आरो दासिमबो बोलि खान्थि फालिनाय बाथौआरि दं बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावनांगोन बिथांमोना गुबुन धोरोमाव थाङालासेनो बोलि खान्थिनि बाथौजोंनो दिनै थाबाय थादों दा बिथांमोनखौबो गासैबो बाथौआरि जों खोनादों गोबां बाथौ दङ दा गुबुन गुबुन बाथौ रुपामणि बाथौनिफ्राय हमनानै जांख्रा बाथौनिफ्राय हमनानै आं बेखौ बुंजोबला गासैबो जायफोर धोरोमा बाथौ सोदोबखौ लादों बिथांमोनानो जाहाथे फैबाय थानाय समफ्राव दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे बाथौ धोरोमनि जिथु फर्मफोराव धोरोमनि कलमाव जाहाथे बाथौ जोंखौ लिरनो हायो बा लिरो बेखिनिखौ खावलायनानै फैबाय थानाय समफ्राव जोङो रोंनाय रोङैनि गेजेरजों बयबो गोरों गोरा जाम्बा जाम्था गासैखौबो लाफानानै जों धोरोमखौ आवगायलांनांगोन दा बे बेलायाव जोङो मावनांगौ गोबां दङ दिनै भारत सरकारजों जोंनि धोरोमा मोनसे धोरोम हिसाबै गनायजादोंब्लाबो जोंहा मावनांगौ गोबां बांबायसो खामानिया बेनिखायनो जोङो गोरों गोरा बिथांमोनखौबो जों लाबोनो हानांगोन मावनांगोन ज' जाजाय बेवहाय नांलाय खमलाय मानि खोथा गैया रायलायनायनि गेजेरजों धैर्य हमलायनानै गोसो हमथालायनाय खामानि मावलांनायसो जोंनि खामानि